जाना फिनिश जाबाय खोब गोसो गोथारै रायज्लायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों स' बे टपिकआ दाखालि आपल'ड होदोंमोन जाहाथे मोनसे जातिखौ गाज्रि गाज्रि वार्ड बाहायनायनि थाखाय बे जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो डमिनस गलानि मेनेजार प्रितम रय दे बिथाङा जोंनि बर' हारिखौ एसटिखौ लानानै जाहाथे गाज्रि गाज्रि वार्ड बाहायदोंमोन स' बेनि थाखाय गोबां दावराव जादोंमोन बेनि थाखाय एफआइआरबो होनाय जादोंमोन जोंनि आफादफोरा स' बेनि थाखाय बिथाङा दा ससियेल मिडिया गेजेरजों जों निमाहा बिनाय नुदों स' बेखौनो एसे दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना नायना लादो। मैंने जो भी बोला है पूरा बोडो जाति के बारे में और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ और पूरे तहे दिल से हाथ जोड़ के मैं सबसे क्षमा मांगता हूँ। मेरे से भाइयों बहनों मेरे से बहुत बड़ा गलती हो गया। मैं दोबारा ये गलती ज़िंदगी में और कभी नहीं करूँगा। मुझे माफ़ कर दीजिए। मैं सच्ची में दिल से आप क्षमा मांगता हूँ आपसे कि आपको मैंने जो भी बोला है गाली गलौज किया है जो भी खराब बातें बोला है ये मेरा गलती था और दोबारा मैं ऐसा कभी नहीं करूँगा। प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए। स' नोंथांमोना क्लिपखौ नुबाय जानो हागौ मानो होनबा बिथाङा गोरोन्थि मावदों आरो निमाहाबो बिनांगोन नङा होमबा जाय मानसिया भुल मावदोंबा बेखौ गावबो स्वीकार खालामना लानांगोन जाहाथे आंना भुल जादों होननानै स' गावनि गोरोन्थिखौ गाव मानिना लाबाय जे ससियेल मिडिया गेजेरजों निमाहा बिबाय स' बाखि जोंनि आफादफोरा एफआइआर होदों स' बिथांमोना सानगोन बिथांनि जा खामानिखौ मावनांगौ आरो लोगोसे जाहाथे आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों जे दिनै अरुप रय देया खालामदों हयथ' गाबोन समफोर जोंनि हारियाबो मालाय हारिखौ बिदि खालामनो हागौ एबा खालामनो थाखाय साननो हागौ जाहाथे बिदि साननो नाङा आं बिनि थाखाय शेयार खालामना होदों मानो होनबा मोनसे हारिखौ मालाबाबो बिदि बुंनो नाङा बियो मोनसे क्राइम स' बेनि थाखाय जोंनि माहारियाबो सांग्रां जानांगौ नलेज लानांगौ जाहाथे मालाय हारिखौ मालाबाबो बिदि सोंखारिनाङा एबा गाज्रि गाज्रि वार्ड बाहायनाङा जायखिजाया सासे सानै मानसिनि गोरोन्थिनि थाखाय पुरा हारिया मालाबाबो गाज्रि जानो हाया स' बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो निस्सय उनाव जाहाथे बिदि जाया बेनि थाखायनो जाहाथे बे ब्लगखौ बानायनाय जादों आरो जाहाथे जोंनि माहारिफ्राबो जाहाथे बेखौ मालाय हारिनि सिगाङावबो जाहाथे शेयार खालामो जाहाथे बिथांमोनाबो बुजियो जाहाथे मोनसे हारिखौ बिदि गाज्रि गाज्रि बुंबा मा जायो बिनि दाया स' बयबो माने गोसोआव लाखिनांगौब्लासो 10 साननांगौ जाहाथे मोनसे हारिखौ जुदि बिदि गाज्रि गाज्रि वार्ड बुंनायनि सिगां स' बेनोमोन जाहाथे दिन्थिबाय स' बयबो जों आसामाव भारत हादराव बयबो खौसेयै थानांगोन बयबो हारियानो खौसेयै थानांगोन हारि हिसाबै थांना थानांगोन जों बेखौ साननो मोनबाय एबा जों सानो स' बेखायनो जाहाथे बिदि आरो उनाव जाया बेनि थाखाय बयनिसिमबो आरज गाबनाय थाबाय जाहाथे बिदि भुलफोरखौ मावनो नाङा स' जायफोरा आंनि बे भिडिअ'आव जाहाथे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनाय बेल आइकन बेखौ बुथुमना लादो आरो जायफोरा फेसबुकआव नायो बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ फल' खालामना लाबानो जाबाय स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग।